Halo लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान ब्लग भिडिअ आं दा नैबाव दंफैयो बावनो हर थांनांदों पास बानायग्रा बियो भुटाननि मा होनो बेखौ इमिग्रेसन माने भुटानावहाय पास बानायाबा खामानि मावनो मोना बाव पास पारमिट जाबासो खामानि मावनायनि पारमिट हरबासो बिनिफ्राय गोजान गोजान टेम्पु अबाव मावहैयो बिनिफ्राय फाथायहरबाय आरो बेबायदि जोंना पारमिट प्रब्लेम जानानै दाख्लैनिफ्रायनो साननै सानथाम गेप जाबाय खामानिया मावनो मोनाखैमोन दा दिनै पारमिटआ जाजोब्बाय मैया बयनाबो जाजोब्बाय जों सानैना बेजों आंजोंना पासपर्ट मा होनोमोनलाय फटक फैयाखै आरो माबायाव कार्डआवहाय ओमफ्राय बेनिखायनो रिप्रिन्ट बानायनांगौनो दा हर थानांबाय जों बाहाय ओमफ्राय न'आ एसे बावनो बर्डारावनो बिसिनाबो ओरै बर्डार बारबानो मोनो गेटआ बैयावहाय गेटनि एसे फैनानै बे अफिसा बर्डार बारबानो मोनो ओमफ्राय थांहोआखिसै मानो थांहोआखिसै होनोबा ब्लाड टेस्ट खालामखाबाय माने मेडिकेल चेकआप खालामखाजोब्बाय आरो दा बे न'आव थाङोबा आरो खालामफिननांगोन होननानै थांहोआखिसै माने मेडिकेल चेकआपआव 2000सिम थाङो 2200सिम बेखायनो आरो हरसेनि थाखाय मानो 2200 गारबावनो होननानै खालामाखिसै आरो देरिबो जायोना बेमार मा दं ओमफ्राय ड्राग्स लायो नामा माबा निसा खालामो नामा सेस नायजोबो हासुदैयाव नायो ओमफ्राय ब्लाडआव नायो थैयाव मेडिकेलावहाय आरो ओमफ्राय बाव पास जाबासो थांनो मोनो माने नों निसा लाग्रा ड्राग्स लाग्राबा ओमफ्राय गान्जा सोबग्राबा बावनो हमनानै लाखिखायो आरो थांनो मोना आरो बेमार दंबा थैयाव फिसा बेमारबाबो मोनो नालाय थांहोआ दा नै मर्निं वाक खालामदों ओरै बिदिनो लामा लामा दा एसे उनाव देखायनोसै नोंथांमोननो बेखौ एरियाखौ गिदिरथार दे बाउन्डारिया ओमफ्राय जों दा ओरै थाबायलांगासिनो पार्किंआव एसे ओरै गिदिंना फैनि मर्निं वाक दा टाइमानो इन्डियानि 6:26 जाबाय ओमफ्राय भुटाननि 7टायानो जाबायदां ना भुटानखौ 7 बाजि जाबाय ना आधा घन्टा बारा भुटाननिया जोंनि 6:30 बिसिना 7 जायो आरो बे पार्किंनि उनजोंनो लामाया इमिग्रेसन अफिसा ओरै थांनांगौ ससे बैयावनो 200 मिटारसो गोजान आरो बिनिफ्राय बे पार्किंनिफ्राय ओमफ्राय गेटआबो बेयावनो भुटान गेटआ बेहाय पार्किं ट्राक माने बिसोर पारमिट जायैफोर ओमफ्राय पास मोनैफोर आरो बेयाव थानांगौ मोनायावहाय लेखा जायैफोर बिसिनि गारिफोर बिसोरो बेलाय गेट बेनो बेजोंनो फैयो इन्डियानिफ्राय पास बानायखांनानै ओमफ्राय बे पार्किं आरो साना बिराद गोजौ जाबाय दानो 6:30आवनो नै इन्डिया दाम्पार फैबाय बे जोंनियावनो थांगोन इन्डिया बिराद दाम्पार हाबफैदों जोंनि कम्पानियाव बिसिना पारमिट बानायदोंदां साननै सानथामबावनो थानांगोन बिसोरो पारमिट जाबासो थांनो मोनगोन एप्रुभेल जाबासो ओरैजाय कन्टेनारफोर दंलाबायो नै जों सिङाव फैफिनबाय ओरै थाबायबोफिनबाय नैबे केन्टिन नै बावनो ओंखाम जादों मोनायाव आरो दा ब्रेकफास्ट बावनो मोनजागोन ओमफ्राय ओरैजाय सेस मा होनो एजेन्टनि अफिस गोजा लेबार एजेन्ट ड्राइभार एजेन्ट जोंबो ओमफ्राय लेबार एजेन्टआव थानांबाय ने ड्राइभार होनदाफोरनि लेबार एजेन्ट मा बस्थु फारसा ओमफ्राय बिलाइनि बिदि ब्लक 7 ब्लक 8 बिदि दं आरो रुम जोंना बै ब्लक 8आव रुमा ओरैजाय अफिस गोजा नै मेडिकेल चेकआप जाजोबबावनो फुरा हासुदै थै चेक खालामजोबो आरो बेलायनो जोंना मैया बावनो खालामदों फार्मासि थाजोबखायो स्कुटियानो ओमफ्राय जोंना बाहायनो दोनदों दा गारियावसोमोन इन्डियायाव मोनायाव थांनानै लानानै माबाबाय सासे लोगोखौ लानानै फैहोबाय ओमफ्राय ओरैजाय थांनांगौ आरो रुमानो जि थि गैया मोनायाव गोजाङाखिसै आरोबा माबा जेकेट गाननानै उन्दुबाय जेकेट लाबोखादोंमोन बेनाथ' सासे लोगोनि जेकेट मोननायखायसो जेकेट टेकेट चाइना बेना बेबायदि लेथ्रा बेलकनि दङ फोसाबा नालाय बे टेम्परारिसो माने गोदान गेटआ जायोबा बेयाव थांजोबगोन आरो बे अफिसा बेखायनो बिराद गिदिरमोन ना गेटआ बे खामनाय अफिसा बेफोरनिनो जागौमोन आरो गोदान गेटआ जायोबा बिसोर माने ओरैनो टेम्परारि बानायथ'नानैसो दोनदों थांजोबगोन आरो ओरैजायनो माने दा पारमिट जाबाथाय सिम कार्डबो बरननो हाबाय नैबे थासि सेल बिसिनि टेलिकम डिपार्टमेन्ट नैबेलाय रुमा बेनो रुमबो देखायनि नोंथांमोननो र'
ओरैजाय नैबे बाथरुम साथरुम दंजोबो नै रुमा फुरा बाहायनो उन्दुदों जोङो फन चार्ज होगासिनो ओमफ्राय आंनिया मोनसे 7:11 ओरै बेलकनि बावनो उन्दुनांबाय हरसे क्वारेन्टाइन अफिस जाहैबाय बियो ओमफ्राय नै जोंना आयनायाबो बेबायदिसो बाव मोखां सुबाय ओरैनो फुरा सिरि साइलेन्ट गामि बायदिनो टाउनबाबो माने खाथियावनो टाउन दं लामाजों जोंनियावबा गारि मटर हर्न दामनाय मानाय बिराद दावराव जासिगौमोन डिस्टार्बनो बावनो समायना रमायना दाउ गाबनायजोंनो सिरि मोनखायो आरो ओमफ्राय मै माबा माबि फैलाबायो दाउराइ फुङाव फैदोंमोन दहाय गैया हास्लाबाखिसै बे सासेया सिखारनानै नुदों माने बिसिनाव बुथारनो मोना जिबन हयथा खालामनो मोना ओमफ्राय बुथारबाथाय बेसेबांबा जेलखा आरो नाफोरखौबो हमनो मोना नाफ्राबो बिराद दङ गिदिर गिदिर जेव जेव ओरैल'सो दां बिदि नाया हरै खोलाहाथ' नुला गफ्र लाबोनानै गामसाइना गफ्र लियारा फनै थिगसै हाम्रो डिस्टार्बल' जायो नै बेखौ लाबोनानै गैया बाहायनाय जायाखिसै फाइनालि गामियाव मोनफैबाय पास जाजोब्बाय दा मोनसे खामानि मावनानै माने हजोंहाय टाइम मोनाखिसै भिडिअ बानायनो बे स्कुटिखौहाय माने हजों जागासिम एयारपर्टसिम लांनो पारमिट बानायदोंमोन दा पारमिट मोनाखिसै माने ड्राइभारफोरनो होआ जाहैदों बिदि गेटनिफ्राय बाइकजों बा स्कुटिफोरजों थांनो सुपारभाइजार बा मेनेजार बिसोरल' मोनो जाहैबाय लेबारजों ड्राइभारजों बिसोर मोना जाहैदों गारि लांनो बेखौ बानायदोंमोन माने पारमिट बानायनो नागिरदोंमोन दा नै गामियाव दंफैयो दे बे निज्ला पिकनिक स्पट दैया गैया देरनो रोङाखिसै देग्लाय बिदिनो ड्राइभारनि जिबन लेबारनि जिबन बेबायदिनो लेबारफोरना माने खामानि मावनानै रिक्स थाबावाखिसो ड्राइभारना माने फुरा रिक्स आरो ओरै खामानियावबो रिक्स दा हिसाबावलाय ड्राइभारनो हरजायोमोन स्कुटिजों थांलाय फैलाय खालामहोजायोमोन बाइकफोरजों दा ड्राइभारनो होआ जाहैबाय ड्राइभाराथ' गारिसो सालायनो थाङोना जोंथ' रोङै नङा जोंनाव ड्राइभिं लाइसेन्स दं गासिबो दंजोबो गारि पेपार सेपार अके जोब आयौ अरे खुसिया आयौ नोगोर बोलो गोराखा नै बेसेबांलाय केजि माबा फवा 150 फवा 150 150 थाखा फवानि लाबोदों दासो रोङा सिथारना माबानानै जानो मेदामासो फोरोंगासिनो नोंथ' जाखाया आं हारसिंल' फवासे हारसिंनो ओमफ्राय बिनि थाखाय मेदामनि थाखाय एक्सट्रा दङ आरो फुख्रिनि नै आयौ दाबो थैयाखै नै बेबो बेजों बुसुनांगौ खर'आव हमदो मोनसे ओमफ्राय बुसुदो बिदि जायो उल्था बैजोंहाय उल्था रोङा नालाय बेबो उल्थाना मर्निं दिनै सफैबाय नै साइडआव बिराद गोबावनि उनाव एसआर प्र सालायनोसै दिनैनिफ्राय आं सालायग्रा टाटाखौ दस्राया सालायबाय बिराद गोबावनि उनाव नै लांदां जाजोब्बाय बिराद खामानि आवगायबाय आरो माने 12 घन्टा जाबाय नै डिउटि 8 घन्टाल'मोन सिगां 8 घन्टायाव 12 घन्टा खालामबाय दा अभार टाइमा बारा मोनबाय आरो मोननायालाय 12 घन्टा जाहैबाय नै ओरैजाय भिउआ लांदां जाजोब्बाय एकदम हाग्रा गोजामोन बेजों खामानि सोलिथ'वाखै ग्रिस खालामदों एक्सिबिटारफ्रा नै बिसोर ग्रिस खालामखांबासो बिसोर जाफाराव लड खालामगोन आरो हेन्ड ब्रेक गैया बेना मोनसेल' प्रब्लेम आरो हेन्ड ब्रेकआ थाया लड होबा माने ब्रेक गानानै लाबाय थानांगौ आं दासो मेनेजारखौ बुंदोंमोन बानायगोन दे होनना बुंदों दा बानाया देल' होनबाय दा फुंनि 7टानिफ्राय बेलासिनि 7टासिम जाबाय भुटान टाइमाव इन्डिया टाइमखौ बुङोबा 6:30 माबा इन्डिया टाइमावबा 6:30निफ्राय बेलासिनि 6:30सिम जाहैबाय गारिनि केबिनानै हालोदा माबायदि फोसाबनाय गैया मा गैया जाहैबायना बेलेग ड्राइभार सालायो दा बिराद मावो केबिना ओरै बाबरे सकेटआ गाज्रि जाबाय आइसारना ब्रे सकेट ना केबिना बे खर'आ माने थिखो जायो आरो उल्था ओंखाम जानायनि सुटि जाबाय जाखांबायबो 12:30 1टायानो जाबाय नै बाहाय बानायगासिनो नै जोंनि कम्पानिनि बेबो मालिकनि माने ओमफ्राय आंनिखौ बानायनो लगायदोंमोन माने जाला जाहैदों बे हेन्ड ब्रेकआ बानायबाबो हाला दा उफाय गैया सोलिनांसिगोन लासै एसे केयार खालामनानै दिनै नेक्स्ट दे ओमफ्राय गारिया मोनायाव सोरबा पार्टि सिफायनानै दोनदों
दा गेलेफु टाउनाव वार्कशपआव बानायनो लाबोदों आं थाबायलांगासिनो बेयावहाय स्कुटि दोननायखौ साइड खालामहैदोंमोन पेट्रल पाम्पनि एसे आवगोलावनो वार्कशप दङ गारि बानायग्रा बे पार्टिखौ बानायगासिनो दा टाइमा बेलासिनि 4:30 जाबाय इन्डियानि ओमफ्राय भुटाननि 5टा हागोन ना हाला दिनै नै मोनाबायबो जोमैबो लाबाय अखा हागोन नामा मोनायाव अखा गोलैगोन बायदि मोनदों खोमसि जाबाय हास्लाबगोन हास्लाबला 6टासिमल' नायनोसै 6टायाव हायाबाथाय थांनांसिगोन गाबोनसो लांनांसिगोन गाबोनबोथ' फुङाव 9टा नङाबा जानाय नङा माने 9टासोआवसो खुलियो वार्कशपआ नैबे भिउ बेलासिनि इभिनिंनि बरिया नुयोना बे लामाखौ फुरा वार्कशप लाइनजोब गारि बानायग्रा बाव बानायबावसिगोन आरोबाव वार्कशप लाइनजोब आरो बे सेस गारि बानायग्रा न' बायदिसो नुजोबोना जोंनिथिंजायनासो लेथ्रा बिदि दोननो मोना बाहाय एकदम गावनि न' बायदि फोसाबजोबो आरो जोंनि इन्डियायावसो लेथ्रा फिसा मारैबा ना मेकानिक थाग्राफ्रा बिनानै साफा गोजा नैबेबो वार्कशप केबि अट'मबाइल वार्कशप नैबेबो नै न' बायदि गोजाना गारि बानायग्रा बेना नैबेजोंबोमोन बेजों बन्द' जाबाय बबावबा लांबायदां बेनिखौ बोखारबाय चेकिं फैबाय थाखायो नै पुलिसफ्रा बे गोथां गाननाया चेकिं फैदोंमोन वार्कशपआव नैबेनो कारसाम वार्कशप बियो बेयावनो बानायदों कारसाम गारिया नै एकदम लाजाया हाब्रुजों हर सान सोलिनाय दा हाब्रु थोबजोबनाय खुलिनो हायाखै दाबो बिराद जाम गोराथार गारिनि हालोदा नै नायलाय हाब्रुफ्रा फाग्लासो फोसाबनो टाइमखौनो मोनाबा 24 घन्टा सोलियो गारिया सेसखा बरबाद जायो बेबायदि सोलिबाथाय गारिफ्रा दा 7टानिफ्राय गाबोन 7टासिम नाइटनिया सलायबाय आरो फुंनि 7टानिफ्राय दा बेलासिनि 7टासिम साननिया सलायबाय बेबायदि आरो माने रेस्ट गैया गारिया मा जागोन बेबायदिबा मेचिनबाबोथ' मोनसे लाइफ थायोना गाज्रि जानाय मानायनि बिदि आरो दा नैबेबो जोंनि कम्पानियाव सोगोननो किल'मिटार बे मिटारा गाज्रि बेखायनो बानायनांदों मिटार थिग नङाबा खारहोआ आरो फुरा जाम माने गोदाननिफ्राय खुलियाखैना बोनोनो हाया दाबो खुलिखाङा गरनै बुल्थु 2 घन्टानिफ्राय खुलिगासिनो बेखौ दाबो खुलिनो हाया जाम जानाय थान्दा मोनाखै दाबो नै अखा हाहांबाबो ओंखायनो पावार मोनसे लाबाय आं जेरावबो दखान थायो बिसिना नै केन्टिन बियो माबानि वार्कशपनि ओमफ्राय गासिबो मोनजोबो आरो ना लोंग्रा बिसिना फ्रि ना खुलिनो हाबाय नै दासो 6टा जाबाय ओमफ्राय दिनै फिटिं खालामनो हानाय नंला ओरैनो खुलिना दङ गाबोनसो जासिगोन नैबेबो जोंनि कम्पानिनि गारिमोन कारेन्ट सर्ट जानानै खामजोबदों माने जेक थिखोना होदोंमोन नालाय कारेन्ट सिङाव दा स्टार्ट बन्द' खालामना होबाय बे मालाबाबो गारिखौ माने गोजौआव कारेन्ट नाङोबा स्टार्ट बन्द' खालामनाङा स्टार्ट चालु खालामनानै दोननांगौ नङाबा माने फुरा सर्ट जाजोबो आरो खामजोबो मालाबाबो कारेन्ट टाच जाबा गारिखौ स्टार्ट बन्द' खालामनाङा दे स्टार्टैनो दोननांगौ ओमफ्राय माबा मोनसे बेबस्था खालामनांगौ दा टाइमानो 6:02 जाबाय बेलासिनि भुटान टाइम बियो ओमफ्राय थांनोसै स्कुटिया बै आवगोलावनो दं स्कुटि लानानै ओंखारलांसै न'आव अखाबो हाखांबावबाय नै दासो द्राम हानानै नागारबाय बिदि हानायानो मोजां ना फेले हायोबा माने खामानि जाया ओरैबो जाया जायो हान्थिनो मानो मानसिफ्रा हाबाय नालाय हाबाय बिदिनो द्राम हानानै नागारनांगौ आरो ना स्कुटिखौ नैबे पेट्रल पाम्पआव गालाङो जोंना सासेना पारमिट जायाखै दा नैबे सासे गोदाना फैनानै दं दादगारिनिनो अखा हानानै सिजोब्बाय बिसोर सानैया डिउटियाव दंहैयो सानै माने जों गासै 4 दा हान्थिग्राया हाय गाइस गुड मर्निं दिनै नेक्स्ट डे बाव ओमफ्राय दा टाइमा जाबाय फुंनि 9:30 नै फुंनि भिउआ मैयाहाय मोनायाव बाहाय एसे खोमसि नुदोंमोन दा फुङाव नै माबायदि नुदों ग्रीन एकदम नेचारेल ना सिटिबाबो दा फिटिं खालामगासिनो जानोसै आं स्कुटि दोननानै फैदोंमोन बेयाव पेट्रल पाम्पआव 1 घन्टासो नांबावगोनदां फिटिंआथ' खालामबानो जाबाय माने पार्टिखौ लाबोबाय फिटिं खालामगासिनो दा जासिगोन नै फिटिं खालामगासिनो 1 घन्टासो लाबावगोन एडजास्ट खालामगासिनो फाइनालि गारिया जाबाय बानायखांबाय ओमफ्राय सिङाव फैबाय नै दा बे पार्किंमोन बाहाय दोननो होलानो खास्रा खुस्राबो आं स्प्रिं पार्टिखौ बावनो गालांसै लाबायबोथ' थानो हाया नालाय बिनिफ्राय हाननानै गालांसै आरो बिराद गिलिरखा
10,000 थांबाय 10,700 स्प्रिं पार्टिनि दामा गासै फिदिं सिदिं खालामनानै आरो नैबे जोंनि कम्पानिनि टायार टुयार ओमफ्राय बयबो जौगालांसै नोगोर गिलिरखा फाग्लासो 10,700 दा खामानियाव थांसै ओरै साइडआव जागासिनो खामानिया नै स्केनियाया बोराय रोङानो सलायलाबायगासिनो आरो बिसोरनि लकेल मानसिफोर दाख्लै लाबोनाय स्केनिया 10-12थासो दङ दा 10ता पास जाबाय 2 घन्टा 7टानिफ्राय जायो नालाय 7, 8, 9, 10 3 घन्टा माइनास जासिगोन आंना टाइमा अभार टाइमा 3 घन्टा माइनास दिनै लस मैयानो हायोमोन खेंनो हायाखै बिराद गोरा बेखायनो लेट जाबाय Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun.